मुदी ताबो मानसो फाइसा फाइजा फिया बरक नरले तामनि नखरै तंलायखा तामना नक मुदी ताबकसे मुदी फाइसा फाइमान न खतां नखरै तंलाय जों हासालनि बरक बा जों ताबक दादि गारि काना नांगो जों हरंनाय होनै जों मा फायखा तबक कक्रि जों मुदिनो वेलकाम खायखा 1 मिनिट जों भाया मुदिनि मोखांनो खाखौनि सिनि हामबाय मुदि सिनि बाङै तंनाय मुदिनि बाङै जों तंनाय सिनि 2023 जों जेखा मुदिनो तबनाय अच्छा बियांनि सागा दिन जों तैलामुरा महरपारानि बर तेलामुरा महरपारानि फाइबानि बर ताबो बर सिमियाते गुबुन बर न मुदिनो नुखा एकजल मुदिनो नुकमान यागुलन जतन नग किफिलना चेंलायखा कारण बर जतन हासालनि फाइनाय र बर ओ हासालनि बर नग थानानि बागिनाय बा हरंनाय आबुनि बागिनाय दाति नखनानि चेंलायखा गोबां कुनो आं फुनुंनाय यां केमेरामेन नो यां फुनुंनानि तै दं जतन ताबु नग थाना फासिं न किफिलाय दं हिमलाय दंलाय गैयांगो नायदि आं फुनुंनाय गेट फासिं उत्तर गेट नि जे ट्राफिक पॉइंट गेट दङ अ गेट बुसखांगो बर कुथुम लायमानि दागा लायमासो नुहजागै दंसिबो जे नग थानानि बागिने कैमरामैन किसा आयम फुनुं दे yang daga laine borok oro kalai fan mano jebabe daga lai khaoro daga lai mani nasik de borok oro daga lai mani daga mani bagine borok নখর মানি ও দাga lai mani bagine oro belai khano abung khap je daga sopang lai khap abuni bagine je নিরাপত্তা রক্ষীর বর্তাবো দুগার 6 জন খা বরং তির খে পারং দে হিমানি পিয়া বড় তির খে পারং লিয়া कैमरामैन नो सनाय काम के अब नती सनान बागिने हम तो नखलायनानि बागिने अरो साइतुक लायजाक अरोनि जतन नग किफिलनानि बागिने फिया दागा सफाङैने अबहाय खरसा याखुं बायफान मानो आबन बागै गेट मुथुबुरे जाखा जराबो नर नायतंग कम्पिटिभिनि बिसिंतै अरो बेलायखे नताबो बाक्साबा जुता कालायजाक जुतारो कालायखा जुतारो उरि बायखा बाक्सा मोबाइल खमा जाखा अबहायखा और किसा सिका जे दागा सफा लायखा अ जागाबो बेलाय किरिमा सिंसा थांखा तांका अबहाय जु तुमुं जदि दागा सफा लायखा तेबो केबो नखनानि बागिनाय नख थानानि बागिनाय दागा सफा लायखा खांके कालायखा खांके केबोनि याखुं तला फनो कालाय थांमा खमो आबोबाय जान फानो आरि मा खमो आबोनि बागिनो जे अरनि कार्यकर्ता तंनाय र बर गेट नो ताबु मथागरि रखा गाबोन बागिनाय ताबु हमहाय कायसा देरामं कतर देरामंनि याक्का हनै मानो देरामं कतरनि याक्का गै माखा आबर बागिनो जे आरो सामु तांनाय र बर जत फाइसंते जे बर साक्तारि सामु खालाय तमन आबन बागि न जे देरामं कतरनि याक्का खा ताबु तरके लुकुरक जे नक फासिंगो थानानि साइतुलाय दंगो दाति नगो सगिनानि बागिनाय नायतंदे खम्बो टिभि